खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 मार्च 2025 मायथाइ एबा 13 चैत्र दान 1433 मायथाइ बिस्तिबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि सानस्रिफोरखौ फोरमायनो गोसो गैया। फोथायथिनि आंखाला नोंथांखौ गोहोम खोख्लैनो दाहो, मानोना बेयो नोंथांनि जेंनाफोरखौ आरोबाव गोब्राब खालामगोन आरो नोंथांनि दावगानायाव हेंथा होगोन। गावनि फोथायथिखौ मोनफिननो थाखाय खुलायै रायज्लाय आरो मिनिनायजों जेंनाफोरजों मोगा-मोगि जा। नोंथाङा सोरजों राङारि लेनदेनफोराव लोब्बा दं बेनि बागै सांग्रां जा। बियो नखरजों सोमोन्दोखौ गोदान खालामफिननायनि थि सम। रमान्टिक जिउआव सोलायनाया जाथावना। साननि बांसिन बाहागोआनो शपिं आरो गुबुन हाबाफोराव बारहोगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ गोबाव समसिम सोमोनांहोआब्ला नोंथाङा जेंनाफोरखौ हांख्रायहरगासिनो दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै गावनि सावस्रिखौ लानानै सांग्रां जा। रावजोंबो मेलेमारि सावरायनाय एबा दान्थे-बिदान्थेयाव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि लोगोफोरा नोंथांखौ हेफाजाब होनाय नुनो मोनगोन। नोंथांनि साना गोजोनै आरो रंजानायजों बारलांगोन। नखरारि जिउआवबो गोजोननाय फैगोन। नोंथाङा देहायारि आरो गोसोआरि गाहामखौ मोननो हागोन। सम्पथिजों सोमोन्दो थानाय लेनदेनफोरा आबुं जागोन आरो मुलाम्फा मोनगोन। बेयो नोंथांनि थाखुमानाय गोहोखौ दिन्थिनो थाखाय मोनसे मोजां सम। गोसोआव लाखि, मेगना माब्लाबाबो थगायनाय नङा। दिनै नोंथांनि अनजालुनि मेगना नोंथांनो थारैनो माबा मोनसे जुनिया खोन्थागोन। नखरनि खुसि आरो दुखुआव बाहागो ला, जाहाथे बिसोरो मोनदांनो हायो दि नोंथाङा थारैनो बिसोरखौ जोथोन लायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां। मिथुन राशि। नोंथाङा लोगोफोरजों माबा मोनसे गोदान आरो मोजां खामानि मावनो हायो। बेनि थाखाय नोंथाङा नाजानांगोन आरो बिथांखि लानांगोन। नों गावनि जिउ लोगोरिजों मोजां सम बारहोगोन। हाबा जायै सुबुंफोरा हाबा एबा मोजां मोनलायनायनि थांखिफोर मोननो हागौ। नखरनि सिङाव गोसो गोरोबलायैया जोबनो हागौ। नोंथांनि बांसिन खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि खामानि मावनायनि राहाया सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैगोन। हेफाजाब लोगोफोर आरो बिदा-फंबायफोरनिफ्राय फैनो हागौ। बे सप्तानि जोबनायाव नोंथाङा गोबां मावनो लुबैदों, नाथाय जुदि नोंथाङा गोबाव खालामबाय थायो, अब्ला नोंथाङा गावजों गोसो बायनो हमगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। कर्क राशि। इयुननि बिमाफोरा सावस्रिनि बागै एसे जिंगा जानांगोन। रां आर्जिनायनि गोदान खाबुफोरा मुलाम्फा लाबोगोन। नखरनि खामानिफोरा मेंनो रोङै जागोन आरो गोसोआरि नारसिनथायबो जानो हागौ। बेयो जानो हागौ दि बेयो नोंथांनि रमान्टिक जिउनि बयनिख्रुइबो जुजिनो गोनां सम जागोन, जाय नोंथांनि गोसोखौ आबुङै सिफायनो हागौ। नोंथाङा हाबनाय जायखिजाया बादायलायनायाव नोंथांनि बादायलु आखुआ नोंथांखौ देरहानायाव मदद होगोन। नोंथांनि जिउनि गासैबो जेंनाफोरखौ नेवसिनानै नोंनि जिउ लोगोरिया नोंथांजों गसंफागोन। खैफोदगोनां फालांगिफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि थुलुंगानायखौ हमथानानै लाखि, मानोना बांद्राय खुसिया जेंनाफोर सोमजिहोनो हागौ। नोंथाङा जिउ राहा आरो आरामनि राहा बुथुमनो हागोन। रावनिफ्रायबो हेफाजाब मिजिंथिनो नाङा। मेलेमारि सानथौआ सन्देहफोरखौ फोजोबगोन। जायफोरा गुबुन हादोराव थांनो सानदों बिसोरो दावबायनायनि खाबु मोनगोन। नोंथांनि खामानियाव जाबाय थानाय सोलायनायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। स्टक हाथायाव रां थिसननाया मोजां जानो हागौ। सासे सोद्रोमाजों गोरोबलायैनि जाहोनाव नखराव एसे दुंहाव आबहावा थानो हागौ। नाथाय जुदि नोंथाङा सिरि आरो सहायसुला थायो, अब्ला नोंथाङा बयनिबो गोसोखौ जौगाहोनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि। जेंनायाव गोग्लैनाय सुबुंफोरा एसे सुखु मोननो हागौ,
नों रां बासायनायाव जाफुंसारगोन। नोंथाङा नोंथांनि नाजानायनि थाखाय थि सम आरो जायगायाव थागोन, जाय नोंथांनि थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनो हागौ। नोंनि न'खर एबा खाथि-खालानि जायगायाव गोब्राब थासारि जायोब्ला पजिटिभ था। हाबा जानाय जिउआव गोजोननाय मोनगोन। हाबानि थाखाय आरजाथाव सुबुंफोरा दिनै अफार मोननो हागौ। मानसिफ्रा नोंथांनि बोसोनखौ गोसो होगोन। दिनै मोनसे समानथि आखु लाखि। नोंथांनि आय आरो खरसाया गोरोबनाय थागोन। गथ'फोरनि फारसे नोंथांनि आखुआ दिनै गुरै जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। तुला राशि, गावनि देहायारि सावस्रिखौ साबसिन खालामनो थाखाय मोनसे समानथि आदार जा। दिनै नोंथाङा गोरलैयैनो रां बुथुमनो हायो। सुबुंफोरनो होनाय गोजाम दाहारफोरखौ हरफिननो हागौ एबा नोंथाङा मोनसे गोदान मावथांखियाव रां थिसननो थाखाय रां आरजिनो हायो। नखरारि बिबानफोरा बांगोन, जाय नोंथांखौ गोसोआरि नारसिनथाय होनो हागौ। नागारनो रोङै अननायआ नोंथांखौ दुखु होनो हागौ। गोबां सोरजिलु आरो थुलुंगाया नोंथांखौ गुबुन मोनसे फिथाइगोनां सानसिम लांगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनसे मोजां सम बारहोगोन। मोनफ्रोमबो बुब्लिया नोंथांखौ गावजों गाव खाथियाव लाबोगोन। नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनसे केन्डेल लाइट डिनारआ नोंथांखौ सप्तानि मेंनायनिफ्राय उदां खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि, रांखान्थियारि नोजोरजों दिनैनि साना गेजेर-गेजेर फिथाइ गोनां। नोंथांनि थुलुंगा आरो सांग्रांथिया नोंथांखौ जायखिजाया खामानिखौ बांसिन मोजाङै मावफुंनायाव मदद होगोन। दिनै नों गावनि रागाखौ सामलायनांगोन, नङाब्ला गुबुनफोरा नोंथांनिफ्राय गावखौ गोजान खालामगोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि जेंनाफोरनि बादै जोबोद आबेग गोनां जागासिनो दं, नाथाय थेवब्लाबो नोंथांनि गोसोखौ सिरि दोन। दिनै खालि गावनि खामानियावल' गोसो होनाया गाहाम जागोन। नोंनि आखुआव गोख्रैथि थागोन आरो नोंनि सावस्रिया एसे लोरबां जानो हागौ। धोरोमारि दावबायनाय एबा गोथार थावनि दावबायनायनिबो जाथावना दं। जिउराहायारि आयदायाव हेंथा एबा नांलाय-खमलाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। धनु राशि, मोनसे मोजां थासारि सोमजिनो हागौ। रांजों सोमोन्दो थानाय गासैबो हाबाफोरखौ दिनै फोजोब, नोंथाङा जायखौ मावनो लुबैयो। नोंथाङा नाङै खरसाफोरखौ एरायनो हायो। नोंथाङा नोंथांनि रुटिनखौ साबसिन खालामगोन। नोंथांनि गोसोआव बबेनिफ्रायबा माखासे फोरमायथि एबा मोनसे साननाय फैनो हागौ। माबा मोनसे गोदान खालामनो नाजा। नोंथाङा जोबोद जाफुंसार जानो हागौ। दावबायनायनि सानस्रिया सोमजिनो हागौ एबा मोनसे थासारि सोमजिनो हागौ जाय दावबायनायखौ गोनांथि खालामगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। जेंनाया जोबनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि, नोंथाङा गोसोआरि महरै दिदोम मोननाय नङा, बेनिखायनो नोंथाङा माबोरै आखु दिन्थियो आरो गुबुननि सिगाङाव रायज्लायो बे बाथ्राखौ गोसोआव लाखि। गावनि बिमा-बिफानि मददजों नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय बारग'नायाव जाफुंसार जागोन। बांद्राय लोगोआरि सिनायमोनै सुबुंफोरनिफ्राय थोजासे जानथाय लाखि। गोसोआरि दावराव-दावसिया नोंथांखौ जेंना खालामनो हागौ। दावबायनाय आरो सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां खामानिया नोंथांनि सांग्रांथिखौ बांहोगोन। नोंनि पार्टनारफोरजों बाथ्रा दान्थेलायनायनि गोबां जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो नाजा। बेयो नोंथांनि थाखाय सिङाव नायनो थाखाय मोनसे मोजां सम आरो नोंथाङा थारैनो बेखौ नोंथांनि गोरोन्थिफोरखौ सुफुंनो थाखाय बाहायनांगौ। रांखान्थियारि मुलाम्फाखौ मिजिंथिनाय जादों। गावनि जिउ लोगोरिनिफ्राय गोबां मिजिंथिनाया जुलि जानाय जिउआव दुखु लाबोनो हागौ। मोनसे मोगथाङारि नोजोरखौ नाजाव आरो बेखौ जासिग्राफोरनिफ्राय मदद नाजाव। नोंथांनि लोगोरिनि मोनदांथिफोरखौ बुजि। दिनै रागा जोंनाया नोंनि थाखाय खहा गोनां जानो हागौ, मानोना बेयो नोंथांनि खामानिखौ हेंथा होनो हागौ। फालांगियाव खहा जानो हागौ आरो नोंथांनि खामानिफोराव गोब्राब सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि, दिनै आबुं जायै खामानिफोरनि थाखाय गोबाव सम निराश जानो हागौ। मोनसे गिदिर खामानिखौ बिथांखि लायाजासे थाबैनो फोजोबनो हायो। नोंथांनि सोमोन्दोआव हरखाबै गेदेर सोलायनायनि इसारा दं। बेयो नोंथांनि मोनदांथिफोरखौ फोरमायनाय आरो नोंथांजों दुखु मोननाय सुबुंफोरजों गोरोबलायनायनि सम। बेयो नोंथांखौ मोजां मोनहोगोन। नोंथाङाबो गोबां थुलुंगा मोनगोन। मोजां साननायफ्रा नोंथांनि गोसोआव फैगोन। मानसिफ्रा नोंथांजों नोंथांनि सानस्रिफोरनि सोमोन्दै रायज्लायनो हागौ। दिनै नोंथाङा गावनि थाखाय गोदान खाबु नागिरनो गासिबो नाजानांगौ। नोंथाङा माखासे गोनां सुबुंफोरजों लोगो जानो हागौ। नखरनिफ्राय हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।